Smoking causes cancer. Consumption of alcohol is injurious to health. Be safe, don't drink and drive. सिंहा जागा नखा जे नारी निर्यातन जे अत्याचार खालायजाक पानी बेलाय खेनो जों बोरै रक खाथं सिसि खायरक सुसु दिनै मेथाइ रक बाय जे जों दिनै आ जागाव खालायजाक दं माने जे सकसाजाक दं माने दाङा नाङै दं माने जों जत सारा पृथ्वी सारा वालानो जों साइमानखा जे बोरै खरखनिनो जे अत्याचार खालाय माने जे रेप खालाय माने आबो सोंथाय नगा आसोगै दंमालिया जोंबो दिनै टाकारजला ते जम्पुइजाला आमचायो जों दिनै बिखु मिसिल खालायो अबनो प्रतिबादि खालायो जों मोदी नों नायसमै नायदि निनि मकल बाय फियोगै नाहारि नायदि नों बोरिनि साखाव बुमानि साखावासो नों राग याक नाय जाथंगा के नों बुद्धि सरकार खानाय नायदि आबनो बागनो नों अबनो दाक्ति दाक्ति रसायनादि अबनि मामला तो नों जे मुख्यमंत्री जाय दंमानि नों ताय मुख्यमंत्री जाय मांगला आबनो बागैनो जोंनानो सोंनानै मुसुङो सानानै मुसुङो जे मणिपुर हावो आगिना हागिना तंकसां साखसां तंनानै बागै निनि थानियो जों दाबि खालायो दाक्ति दाक्तिना नों अबनो रसायनानै नोंथों जतनानो हामबाय दिनै जों हमसां रेलि खालायमानि हिंके একটা न आबो हिंके मणिपुर जे गठनां मानि बुरै कुनै चिनी बुरै कुनै न उलंग अवस्थाओ जे लामाओ हिमदि माने एरपरे हिंके खेत दिके तलांगै 21 বছরनि बुरै न हिंके रेप खालायगा बेलायखे निंदनीय घटना उमहायके सारा भारतवर्षो कोनो दिन जों मकल नुग्याखो आबोनि बागने जों दिनै ओ हमसां रेलि खालायो ताय जों बंनि सुखनो पालायो बेलायखेना दुख नांगौ जों बुरै रक चिनि फिउचार जों बाहायनाय जों फातार जों खै मांलाखा अमहाय अवस्था जों बो कक बाय कक सानानै चिनि बुखु बाय फाया बेलायखेला चिमा सिंसा बरंनो सुदो उलंग अवस्थाय तलांलिया बरंनो बंनि प्राइवेट पार्ट रोगो पर्यंत बर ग्याग रेखा आसुके निर्यातन खालायगा तेबो निंदनीय घटना जे कारगिलो जे युद्ध खालायनाय युद्धा सैनिक बनगर टेर अवस्थाय बनगो तंगो बिनि बिहिंनो बिनि मकलनि बुसकांगो तलांगै थांगै अमहाय खालायमानि आबो बेलायखे निंदनीय भारत माता भारतनो ब ए धरतीनो ब रक्षा खालायनायनि बागै ब कारगिल पतो युद्ध नांगै ब नग ताबो आसुकजा अबहायनि बिहिग्न पर्यंत तलांगै बर अबहाय खालाय मकल बुसकांगो तलांग जागै अ सैनिकनि अवस्था बहायन खोना बेलायखेनो खा नांनानै कक बेलायखेनो बुखानि कष्ट न तिनि अर जों शेयार मा खालायो जों दिनै जम्पुइजालाव जों दिनै हमसा रेलि खालायमा जागा बो सैनिक सिलाय तुयै बो भारतवर्षनो रक्षा खायनानै बागै युद्ध नांनाय बनि बिहिग्न तलांगै अबहाय अवस्था खालाय बिनि बिहिग्न पर्यंत बो रक्षा खालायमालिया बो जागा सगैखा भारतवर्ष जे हावो शासन खालायनाय बीजेपी अरबो बीजेपी मुख्यमंत्री केंद्र शासन खालायनाय नरेंद्र मोदी भाई बो तिनि आमन मकल बा मुथुबै बो नुग्या
खुंजु खबाय खनाया 3 मास समय थांका ओ गठना इंटरनेट बंद खालामने बेगो अब अंखरलिया तिनी अंखरै फेका सारा भारतवर्ष कापिबो सारा इंटेलेक्चुअल जत बरक रक अमन तुई प्रतिबाद खालायका जोंबो तिनी अमन प्रतिबाद खालायो जों तिनी तांगै हिंके भारतवर्ष बो मोदी शासन खालायो बीजेपी अरबो मणिपुर बो वीरेंद्र सिंह बो शासन खायो बीजेपी नि बने जे तंमानि बो रिजन दिना निनांगो पदत्याग खालायना निनांगो ताई मोदी बाहायनो पदत्याग खायना नांगो मोदी भारतवर्ष लायै राशिया अमेरिका निनि यूक्रेन रगो बथांगै युद्ध थामुनानि बागै सल्यूशन तिखायनानि बागै थाङै मानो हंके बनि हावो तिनी आसुके खामका आसुके नक सकसालायका आसुके मंदिर सकसालायका आसुके बुरी निर्यातन करके आसुके थिका जोंनुखा कफिन कतर कतर खलाय दावै सुख पालन खलायलाय मानि जोंनुखा बन्नु गेदे आबो दा बसा बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कहाँ बचाया मुती हम लोग का महिला को उलंग नेकत अवस्थाয় घुमाया उलंग अवस्था तो हटाया खेती में लेकर रेप किया अभी तो नहीं देखा मोदी जी शर्म आना चाहिए ऐसा प्रधानमंत्री हम लोग का नहीं चाहिए प्रधानमंत्री जानन ऐसा काम और नहीं देखना चाहिए जो लोग दुष्कृत्य कार्य उन लोगों को चुन चुन के अरेस्ट कीजिए एवं सबक सिखाइए जिंदगी में कोई लोग ऐसा काम नहीं करे ऐसा सबक सिखाइए नहीं तो और बढ़ जाएगा शांति दिलाइए पहले जैसे मणिपुर का शांति है अभी शांति दिलाइए फिर शांति दिलाइए नहीं तो नहीं रखा होगा मणिपुर में ऐसा काम चल रहे हैं अभी तक नहीं बंद हुआ चल रहे हैं इसलिए बहुत दुख में आज बोलना चाहते हैं मणिपुर को शांति दिलाइए शांति होना चाहिए आमन आं सानामो चुङो उमहाय ताई टांगथं बो अंध खायता तंथं बुखुक बाय सामाने अकाम बो खलायतो मोदी जी बस बो अंध खायता तंथं बो भारतवर्ष पार खलायै सल्यूशन नि बागै थांथं हंके इंडिया उमहाय के हर संलाय तो माने बुथालाय तो माने मंदिर संलाय तो माने दांगा चले तो माने बनो गेदे आबोसे सानानि मुचुङो जों सानानि मुचुङो तैबो बिनि अ काम नगै ताबो पर्यन्त बन्द गो सुप्रीम कोर्ट पर्यन्त अर्डर बन कक्सुका नों जदि अब थामो गेंके जों या प्रिरमना हिंसाका अब नां सुप्रीम कोर्ट न साबो दाक्ति और राष्ट्रपति शासन खाइदि मणिपुरनि अ गठनान बन्द खाइदि ने अब सां कबना मुजो हामबाय।